खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थालायबाय आसा खालामो दिबान भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आंथ' दिनै भिडिअखौ जागायलांसैलाय सनाफोर दा नै थुजाग्रायाथ' मिन्थिया दिनै बिजि थुनाय हाय आयै आंनि सनायानो हाय थ' सनाफोर फिसाजोखौ बिजि थुनो लांनांगौ आं ओंखारखांबाय फिसाजो गेलेना ओंखारखांबाय बेखौ एसे ओंखाम जाया ओंखाम दौनानै लागोरनि आरोना सनाफोर एसे ओंख्रिया मोनथ'वाखै फाथो ओंख्रि संबाय आं आलु भाजा दिनै समबार नालाय मिरामिस खिन्थु दिनै समबाराव बानायदां बे भिडिअखौ माला आपल'ड होनो मोनगोनथाय आं मिन्थिथ'ला आरोना सनाफोर सनाया बिजि थुनानै लोमजायो ना मायो लोमजायोथ' होनदों नैबे 16 मासनि बिजिखौ थुखांबासो दा मिन्थिसिगोन आरोना सनाफोर थ' थुहैनो बादों उफाय गैया थुआबाबो जाया आरोना बोरैबा मोनो आरोना बिराद खस्थ'यैसो थुयो आङो सनाखौ बिजिफोरखौनो साननैखौबो आरोना गेदेरनियाव बिजि बोरैबा जायोमोन आं आरो बिनियावबो गोसोखौनो बोरैबा मोनबाय थादों आरोना सुखुवाखै अन्थ'बाथ' थुन दुस्थ' खालामबाय थायो दा सनाफोर ओंखाम जानानै ओंखारलांसै आरोना आं ओंखारखांबाय फिसाजोआ ओंखारखांबाय बेखौ एसे ओंखाम दौनानै ओंखारहोनोसै आरोना दानो गस्ला मोजां गानहोबाथाय ओंखाम दानो माबा माबि फोनांनानै लाजोबगोन आरोना ओंखारबायानो 10थायानो जाबाय सिभिल हस्पिटालाव थुहैगोन आरोना सनाफोर जोङो थ' नायलांबाय थादो सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आं वेलकाम खालायो भिडिअसफोरखौ नायनानै डाटा आरोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि थ' नायलांबाय थादो सनाफोर फारि फारि मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायलांसै आरोना सनाफोर दा फाथो संगासिनो दं आं नै ओंखामाबो मोनखांबाय गुदुं दादां फाथो खारै एसे होनानै रुबाय आङो बेजोंनो स्लब जानानै थांसै खामानिफ्रानो एरला बे सनानि थाखायनो आंना बिराद दुस्थ' जाथारदोंना गथ'आनो जाथारदों दे नङा जायाखै गुड गार्लसो आंनि फिसाया बयनिख्रुइबो साबसिनखा ना मामिनि थाखाय बयनिख्रुइबो साबसिनखा आंनि फिसायानो दे नङा गाज्रिबो होनबालाय गथ'आनो गाज्रिसो दे मोजां मोजां ना गाज्रि खिनो ओंखारनाय बायदि दे रागा जोंलाय मा एसे दे रागा जोंलाय देलाय मादैमोनखौ दादिमोनखौ रागा जोंहरलाय देलाय आंखौ बिजि थुनो नागिरदों मामि होननानै दे खोन्थाहरलाय दे दोरसिथाया सोरमोनलाय दोरसिथाया नाफोर मोनबाय नै आंना ओंखाम ओंख्रिया ओमफ्रायो गुदुंथार नालाय कुलार खाथियाव लानानै जानोसै आङो ओमफ्राय थाब थांसै टाइमाबो 10थायानो जाबाय आरोना सनाफोर ओंखायनो थाब ओंखारलांसै ओंखाम जाखांनानै ओंखारनायजों अखा हानायजों नै सनाफोर अखा हालायबायसो आरोना दसे नेथ'नोसै र' दसे गारहोनानै थांनोसै 11थासोआव 11था राइटफ्राव थांसै र' एसे गारो खोमा दसे नेथ'नानै ओंखारबाय सनायाबो ओंखाम जादों मालाय दिनै फाथो ओंख्रिजों जि मोजां ओंखाम जाबाय फाथो दोलो ओंख्रिबाथाय बिराद मोजां जायो आरोना आरो नारजिबाबो जि जायो बारा गिनानै जाहोआसै आरोना आङो गथ'फोरखौ बारा गोखा जाहोजायानो ओंखायनो बिराद गोखाबाथाय माने गोखै गोखा बिराद मोजां मोनो आरोना बियो ओमफ्राय गोदैबाथाय नाङा गोदैखौ जानो नागिरा ना अखायाबो हागाबाय थांनो लागायावसो नै जि गोदो उन्दुबाय आंना फिसाया दासो नै अखाया हागाबायमोन 11था जानोसै टाइमाबो दानो जारलासो मोनबाय आङो अन्थाव-बाथावनो फुङावनो सिखारनाय ना ओमफ्राय दासो उन्दुलायबाय नै गोदो उन्दुथारबाय फिसालाय दसे उन्दुथ'थोंसै र' ओमफ्राय बानानै लांसै आं सिखारखानाय नंखाया बे दानो थाब बानानै लांसै आङो अखायाबो गारथ'लायबाय नै बोथोरानो फाग्लासो दसेनो गारो दसेनो हायो ओंखारबाय सनाफोर आङो नै बानानै लाबाय उफाय गैया टाइमाबो समाबो नेबाय थायाना बोथोराबो नै दसेनो मोजां दसेनो गाज्रि बिदि उल्था थांखानाय नाङा आथिंखौ उल्थासो बियो सिनाया नामा नोङो सेन्देला उल्थाना माबा मेगना खानि ना मा जाखो थ' हारसिंनो गासिबो खामानि माने मेनेज खालायजोबनांगौ खर' गरम जालायलाङो आरोना सना फिसा थाबालाय मोजां जागौमोन गैया माथो खालामनो आरोना दाबसेयाव थाग्राखौ हास्थायबाबो मोना सनाफोर माथो खालामनो हारसिंनो उथ्रिजोबनांगौ जायो आरोना खामानि मोनफ्रोमबो गथ' लानानैनो थांगोरनोसै गोदो उन्दुबाय सेन्देल गानहोदों सनाखौनो बिजियाबो गंसेल'बा बेलेग खोथामोन आरोना मोनथाम गोजोना गोसोखौनो जि बोरैबा मोनो आरोना गावनि फिसा माबा मोनसे गोलैनानै दुखु मोनबाबो जि बोरैबा मोनो आरो गंथाम गोजो बिजि थुनाय ना गोसोखौनो बोरैबा मोनो आरोना सुखुवा अखायानो नै जारलासो थांनो लागा ओंखारलायबाय आरो नै एसे जेब हालायबाय
टट'जोंनो थांसै सनाफोरनि अखायानो हाफिनलायबाय आरोना ओंखायनो गथ' लानानैबो थांनाय अखायानो गारला सनाफोरनि हाबाय थाबाय ओंखायनो टट'जोंनो थांसै ससे थाबायलांना टट' हमहैनोसै बैहाय थुबायबो फैबायबो लांला नै अखायानो फ्रि फ्रि बिदि अखाया गारनोनो नागिरा गोदो गोदो उन्दुदों नै थाबायनाय अयभास गैयाना एकदम जि मेंनाय मोनो ससे थाबायबानो हां थोनो थोनो मोनजोबो आरो गथ' बानानै थाबायनाय हारसिंबाथ' जेबो नङा थाबायनो हायो गथ' लानानै बानानै आरो हांआनो गनो नागिरो आरो ना सनाफोर बेबायदि खस्थ' दा बुंसै थ' आगैमोन आंखौ सोंहरबावदोंमोन सानैबो नानिया नर्मेल ना सिजारिं होननानै आं सिगांनि भिडिअसफ्रावबो बुंखांखाबाय सानैबो सिजारिं जादों आरोना लामायानो माइ गायजासिगोन नै जोंना थांगोनसै दसनाफोर थाबायलांबाय थागोनसै जोङो सान्दुंबो दुंहाङो अखाबो हायो लामासिम थुना लांसै नोंखौबो थुना लाबोनोसै जेबो जाखायानो गावहा माइ गायगासिनो ओइ मालाय हस्पिटाल सफैनायजों अखाया गारनाय जालायबाय नै सान्दुं दुंलायबाय मोनफैबाय नै बारा गोजान नंखाया जोंनि न'निफ्राय खाथियानो जाखायो जायफ्रा गोजाननि बिसोर मिन्थिया नालाय ओंखायनो खोन्थाबाय आरोना आङो बारा गोजान जाया होननानै क'क्राझारनियाथ' मिन्थिखायो फार्स्टनिफ्रायनो सनाखौ आं बावनो थुदों आरोना बिजिखौ चेम्बाराव थुनाय जायाखै आङो बेहायनो सिभिलावनो थुफैदों आङो दा थुनानै लागोनसै सनाफोर दासो थुनसै Nani? Ada foto tak? थुखांनानै ओंखारबोबाय जा गाबबाय सनाया अन्थाव बाथावनो ओमफ्राय खाथियाव दस्रा आलदा गथ' थुनायाव गाबनाय नुबाय नालाय ओमफ्राय गावनिखौ थुखांनानै बै गथ'नि गाबनायखौ नुनानै गाहा सिरि थाबाय आरोना जा गाबखादों उन्दैयावसो बिदि गाबाखैमोन आरोना दिनै बिराद गाबदों आंनि सनायानो दे नङा दे मुलि लांफाखानोसै दे नङा दे जाबायना बे होनबायना थांगोनसै सनाफोरजों न' होन नामा दे हाय होनलायबा अबाव खल'आव दे खल' मानलायथारबाय दे नङा दे सनाखौनो बे होनदोंना थांसै सनाफोर न'आव थांगोनसै जोङो सियान जाया सिथार सनाया इस माखौबा मिनिगासिनो बबेयाव थांसै मा बबेयाव थांसै बे होनदोंहाय नोंखौ बे होनदों
मोनथामखा बिजियान सनाफोर थाफ्लियाव हेन्दायाव मोननै ओमफ्राय आखायाव मोनसे सादों आदि होनदों मा आदि होनदोंनो गाज्रिना बिसोरनो ना सनाखौनो बे होनदोंना गाज्रिना बुबु होननांगौ ना जेना बिसोरो जेना माना ना सफैनानै खान्थाल हरफानाया आइ बिखुनजो खान्थाल हरफानाया मोनबाय आरोना ओमफ्राय बेखौ जानोसै ओमफ्राय सनायाबो नै जेबो मोनथ'वाखैदां थाबायगासिनो दं माथो दाहायफोरसो एसे लोमजागोन होनहरदों लोमजागोन ना लोमजाया बेखौ जानला मोनला नारखेबलाबायनो हाया आरोना बिमा बायदि स्ट्रंथार आंना फिसाया माने सिगाङाव उन्दैयावबो बारा लोमजाला बायखायाखै आरोना बे बिजि गंनै हामथुबाबो दिनै मिथिगोन आरोना लोमजागोन ना लोमजाया एसेसो बुङा बियो बुंबाबो मुलि दंखायो आरोना सनाफोर खान्थाल गोमोना बेखौथ' जाजोबनो हाया नालाय माखासे एरख'नानै फ्रिजआव सोनानै दोनसै ओमफ्राय माखासे जानो हानायखिनिखौ जानोसै नै गावहाबो नों जानो दे जादो दे आयै